Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय स' दिनैहाय आङो दाउजों बानलु रोसि बानायनो नागिरदों बेनिफ्राय नोंथांमोना आंनि बानलु रोसि बानायनायखौ नायनो इन्टारेस्टेड बानायलांबाय थादो आं माने गगा मोनदों रायलायनायाबो एसे बोरैबा जादोंना लोगोफोर ओमफ्राय थेवब्लाबो आं भिडिअखौ बानायनो होननानै दिनै बानायनो नागिरबाय ओमफ्राय आङो भिडिअ बानायनायाबो बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ बानायनो बिराद गोसो जायो खिन्थु बिदिनो समखौनो मोना नालाय बेखायनो बानायनो मोनाखै आङो फिसाजोबो दं नालाय लाग्रा रावबो गैया ओमफ्राय दिनै बिबैया लादों ओमफ्राय बेखायनो आङो बे समावनो भिडिअखौ बानायनोसै साननानै आं बानायबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांदो नै बेनो दाउआ जोंना दिनैहाय थैसिगोन बे दाउआ थैसिगोन बानलु रोसि लोंनो नागिरदों जोंनो नैबे जोग्लावरि बेनिफ्राय नैबेयो नोरसिं ओमफ्राय नैबेयो मोनगाम्बारि होनो बेखौ बेनिफ्राय नैयो मैथ्रु रोदा ओमफ्राय नैबे मा होनो थालिर आइथियानि रोदा आरो ओमफ्राय नैबेयो जारि गिदिर बेनिफ्राय जारि फिसाबो दङ नै ओमफ्राय मानामुनि गिदिर फिसा दंना गैयाथाय नै मानामुनि दोंनै दोंथाम मोनबाय आं मुलिनि आन्था ओमफ्राय नैबेयो माइसुन्द्रि रोदा माइसुन्द्रि आं दायो हानानै लानोसै आं दहाय बानलुखौ खोन्थानो रोङाखै फार्स्टआवनो बेनिखाय नै बानलुआ गैया नै एसेल'थार ओमफ्राय दा बेलेग फानलुखौबो लगायना होनो हायो थाइनै थाइथामसो लगायना होनोसै आरो नै दायो सायखांबाय मैगंखौ नै आं दायो संनोसै नै बेदरा बेनो बारा बुरजा नङा फिसा नालाय दाउआ एसेल' आरो आं दायो संनोसै नै आं दायो दाउखौ एवनानै लाबाय बेनिफ्राय मैगंखौ होसननोसै आङो आङो दायो दै होग्रोनानै लानोसै बेनिफ्राय खोबहाबनानै दोननोसै बेनिफ्राय गोदौबानो मोनसिगोनबो आरोना लोगोफोर नै बानलु रोसिया मोनबाय जोङो दायो गुदुं गुदुं जानोसै बरिया बानलु गोसा जाथारदों आरे मालायखौ लांबावबाय खाराखौलाय मानोथो लांबावो नोंनो रोसिखौ नांला हा जा माबा बेदरखौ लानोसै बेदर जानो हायो दे जासुलाथार जासुला लोगोफोरखौ जानोबा आं जाला दाउजों बानलु रोसि लोंनो लुबैनानै दंखायोमोन आङो बेनिफ्राय दिनै जा गोथाव जाबाय आरोना लोगोफोर लुबैनाङा दे लोगोफोर
भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। आं दायो जाखांबाय, ओमफ्राय आङो दा गय जानानै मोनाबो जाबाय नालाय, ओमफ्राय उन्दुनोसै। आं मोनायावनो भिडिअ खालामनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय आं दिनै दोनथ'नोसै दै, बाय बाय।